एक से देखो ना एक बार क्या हाफ पैंट लगा के घूमेगा क्या हाफ पैंट लगा के घूमने हो गया तो गाड़ी यहीं रखेगा 10 मिनट में 5 मिनट में घूम जाएगा ठीक है ज़्यादा देर नहीं करेगा वीडियो शूट कर रहे हैं ना अभी नॉट लाइव दिस इज लाइव ओनली ब्लॉग लाइव उधर आगे तो इधर एटीएम है इधर नहीं रखना है इधर बोलेगा लोगोफोर जोङो दा आइलेण्ड ब्रिज मोनफैबाय आरो लोगोआव आंजों मनज दंफायो तो आङो लोगो लानानै फैदों आरोना सासे हेलो एवरीवन गुड इवनिंग टू ऑल वेलकम बैक अगेन लोगोफोर दिनैहाय दंफैयो आङो नैबे आइलेण्डआवहाय आरो दिनै जन्माष्टमी स' बेवहायनो एसे गिदिंनो फैदोंमोन दा नैबिथिंहाय मा दङ एसे न'बो बानायगासिनो दङ दासिमबो माने बियो जाजोबाखै आरोना थ' बेबो जासिगोन आरो दा ओरैहाय मा दङ आं बेखौ दिन्थिगोन आरो ओरैहाय दङ नै दैमा दङ थ' बिराद बरिया दैयाबो साफा थ' दिन्थिलांगासिनो लोगोफोर नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो बेबायदिनो बेरायबावगोन नैबे जन्माष्टमियावहाय थ' जोङो एसे मन्दिरथिं थांगोन आरोना थ' जायगाया बिराद मोजां बिथिंजाय दैमा दङ आरो न'आबो जायोब्लाथाय उनावहाय माने मोजां जागोन आरोना थ' दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय थादो दिनैहाय लोगोफोर बोथोरा एसे गरम जोङो खुसेर बिदै लोंनानै लानि अष्टमी मेलायावहाय मोनफैबाय थ' दा बेवहाय फुजा होगासिनो गोबांफोराहाय थ' जोङो बेवहाय मोनफैबाय आरोना लोगोफोर दिनैनि दिनाहाय जरा जरा नायदो नै कृष्ण जन्माष्टमी दिनैहाय मेला जादों थ' बागानावहाय टि स्टेटआव खाथियावनो आरोना टि स्टेट खाथियावनो एरियायावनो जाखायो थ' जोङो एसे बेरायनो फैबाय सानैजोंनो बेरायगासिनो जोंबो एसे इन्जय लाबाय थ' दिनैहाय जरा जरा बेरायगासिनो मानसिफोराहाय थ' इन्टारेस्टिं आरोना थ' नै दिन्थिलांगोन लोगोफोर जोङो एसे सिङावहाय हाबफैबाय नै मन्दिरावहाय बेबायदि बरियानो खालि जायगा दङ बेवहाय लांदां जायगा आरो बिथिंजाय मन्दिर दङ दिनै गोबां बेबायदिनो फुजा होदों बेवहाय नै लोब फैगासिनो जोंबो एसे बेरायबाय आरोना थ' इन्जय खालामबाय दिनैहाय जन्माष्टमी थ' जोङो बेयावनो एसे बेरायनो फैदोंमोन आरो नायदो नै गोबां जमा जानानै दङ थ' जोङो दा बिनिफ्राय ओंखारलांदिनि नै सेल्फि लाग्राफोर लागासिनो थ' लोगोफोर बिदिब्ला जोङो दा थांनोसै नै लोगोआवहाय आंजों मनज दङ थ' जों एसे बेरायबाय आरो बेरायनानै दा जोङो थांनो ओंखारबाय आरोना थ' बिदिब्ला भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामनोसै गोजोन्थों नेक्स्ट भिडिअआव लोगो हमगोन थाबैनो थ' बाय